हारिनि आमाय थुखु होननानै फोरबो होननानै बुङोब्ला जों दिनैनि सानाव बुंनांगोन रंजालि बैसागो आरो बे रंजालि बैसागोआ आखायाव आरो बारा सम गैलिया नै सफैबाय जितु जों बुंनांगोन बे समाव बिफाङावबो गोरलै बिलाइ खिलिबाय दाउ खौवौआबो गावनि रैसुमै गारां लानानै खौवौ खौवौ गाबफैबाय बे समाव बड'लेण्डआव थानाय जि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो दिनैनि सानाव बैसागुखौ बरायनो थाखाय साखा फारासै थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सनखौ आं मोनफ्रोमबो नुथायनि सायाव दिन्थिनो थाखाय खावलायदों बे नुथायानो जाहैबाय भारत भुटान सिमाजों नांजाबनाय उदालगुरि जिल्लानि बे बनगुरुम हालामनि आरो बे बनगुरुम हालामावनो जिहेतु बनगुरुम दखरा हारिमु आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय ओनसोलनि बेबादि जाखांफु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जथायै लोगो नांनानै देग्लायनि जि रंजालि बैसागु बे रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै बरायनो थाखाय दिनैनि सानाव साखा फारा जादों थारैनो जों बुंनांगोन जिसिबांदि बर'नि जि दोरोङारि जि मेथाइ आरो जि मोसानाय जि बागुरुम्बानिफ्राय लानानै बायदि रोखोमनि जि मोसानाय बे मोसानायखौ दिनै बिथांमोना बेयाव थाग थियारि खालामगासिनो दङ बा बिथांमोना रंजालि जि बर' हारिनि जि आगोमा जि आमाय थुख्लु जि फोरबो रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय दिनैनि सानाव बिथांमोना साखा फारा जानाया थारैनो जोङो बे समाव बाख्नायनांगोन बेसेदि समायना जिथु बर' हारिनि जि गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनाय जिथु आगर दख'ना फालि दिनै बिथांमोना लोब लोब बेबायदि गानै जोमै बिथांमोना नैबे जिथु फोथारावनो नैबे जि बनगुरुम ओनसोलनि जिथु अर्गें फोथार बे अर्गें फोथाराव बिथांमोना फैनानै बेयाव जिथु बेयाव सोलोंथाइ लागासिनो दङ बेजों लोगोसे जों बुंनांगोन जिथु बर' हारिनि रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय जि बिथांमोना बेयाव थाग थियारि बेयाव सोलिगासिनो दङ बे समाव आं मिथिनो नाजानाय जिथु बेयाव गोलाव समनिफ्रायनो जिथु नैबे जि थाग थियारि जानाय जि रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय बिनिनो माखासे दैदेनगिरिया आंजों लोगोसे दङ आं बिथांमोननिफ्रायनो मिथिगोन नाजागोन जिथु रंजालि बैसागु जि बर' हारिनि आमाय थुखु फोरबो बे फोरबोआ दिनै फैगासिनो दं नोंथांमोनाबो बेखौ बरायनो थाखाय दिनैनि सानाव साखा फारा जाबाय मा फोरमायगोन खुलुमबाय गिबियावनो बड'सा नायगिरि साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम आं बनगुरुम दखरा दुलाराय बर' हारिमु आफादि जानानै बयनिसिम फैबाय थानाय रंजालि बैसागुनि मुङै गाहाम अनसायनाय आं बावहरग्रोबाय नोंगौ थारैनो जोङो फैबाय थानाय रंजालि बैसागु बे बैसागुखौ जों बरायनो जों दखरा हिसाबै जों थामथिम जादों आरो जों बेबायदि जोंनि दखराया अलरेडि मोनसे थांखि लाखाबाय जे देग्लायनि बैसागुखौ बरायनाय बा रंजानायनि मुङै जोङो जोंनि खाथि खाला गंफ्रोम गामियावबो जोङो न'खर न'खर थांनानै जोङो बैसागु जों रंजागोन आरो बिनिनो बर्थमान जोंनि दखराया तालिम होबाय थादों उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै आरो जों बेबायदिनो जोङो बरायगोन आरो रंजागोन बेसेबां साननिफ्राय नोंथांमोना बेबायदि जोङो दान मोनसेसोनि सिगांनिफ्रायनो जोङो बेबायदि प्रेक्टिस खालामबाय थादों बैसागु मोसानायजों लोगोसे जोंनि बर'नि जे दोरोङारि मोसानाय लोगोसे दामनाय देनाय बेखौ जों फोरोंनायजों लोगोसे जों प्रेक्टिस खालामबाय थानाय जादों आच्चा नोंथांमोना दिनैनि सानाव रायजो नाङै बेबायदि बाहागो लानाय जिथु नोंथांमोननि जिथु मोसाखावरि हान्जा बा दामगिरि हान्जाफोरखौ लानानै गुबुन थावनिफ्रावबो थांनानै बेबायदि बाहागो लायनाय माबा मोनसे सिन्था खालामनाय जादों नामा थारैनो नंगौ जोंनि दखरा दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै जोङो थांनाय समफोराव जोङो गुबुन जायगायाव बेबायदि जोंनि बर'नि जे मोसानाय बेखौ जों दिन्थिहैदों आरो जों दाबो जों थामथिम जुदि नैबे बैसागु बोथोराव सोरबाफोर बैसागु खुंथाय आफादफोरा जोंखौ खेराइ हान्जा हिसाबै जुदि मोसानो हांख्रायोब्ला जोङो थामथिम आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बा जोंनि दैदेनगिरिफोरखौ थोंजोङैनो कन्टेक्ट खालामनानै जोंनि बे हारिमु आफादनि जि दिन्थिफुंनाय बिथांमोनखौ नोंथांमोना लांनो हागोन आरो दिनैसिमनिफ्राय जिथु बैसागुआ फैगासिनो दङ बे समाव दखरा हारिमु आफादनिफ्राय गासै रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोना मा मेसेज होगोन जिथु बनगुरुम दखरा हारिमु आफादनि जानानै
आं बनगुरुम दखरा हारिमु आफादनि जानानै जोंनि साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो मेसेज होनो नागिरो बियो जोंनि बर' हारिनि जे आंगो मोनसे फोरबो बे फोरबोआव जाहाथे बयबो रंजायो आरो बेबायदिनो जोंनि बर' हारिनि जे हारिमु जोंनि दामनाय देनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि हारिमुनि नेरसोना बेरखाङो बे रंजालि फोरबोखौ बरायनायजों लोगोसे रंजानायजों लोगोसे बेनिखायनो आं खावलायो जाहाथे बयबो मोजाङै रंजायो आरो जोंनि बर' हारिमुखौ जाहाथे आरोबाव माने मोजाङै बेरखांहोयो थेंक इउ बर' हारिनि जि हारिमु बे हारिमुखौ मुलुग दरबाराव बेरखांहोनो थाखाय दिनैनि सानाव साखाफारा जादों नैबे बनगुरुम दखरा हारिमु आफादा आरो बिथांमोना बुंदों जिथु देग्लायनि जि रंजालि बैसागु बे रंजालि बैसागुआव नैबे ओनसोलनि मोनफ्रोमबो जिथु गामि बे गामियाव हाबनानै बिथांमोना रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै बरायगोन होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंथिदों थारैनो जों बुंनांगोन जिथु बेयाव उन्दै उन्दै गथ' जिफोर जोंनि जिथु बर' हारिनि बिथांमोनाबो दिनैनि जि नैबे जि सोलोंथाइ लानाय बा नैबे जिथु मावबादा बे मावबादायाव बिथांमोना जुदि गोलाव समनिफ्राय थाम थियारि जादों बिथांमोनाबो मैखोमै बाहागो लानायखौ जों नुनो मोननाय जादों जोंबो हास्थायदों बे समाव रायजोनि जानानै जिथु फैबाय थानाय बर' हारिनि जिथु आंगो रंजालि बैसागु बे रंजालि बैसागुआ जिथु दुलाराय सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि गायसोमगोन होननानै नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै केमेरा पार्सनजों लोगोसे सोरांसार बाग्लारि गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन